हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। बे आपडेट भिडिअआनो जादों नोंथांमोनहा मोदै मिस्टार दुग्गा बर' मावजिनि आदब 2 आरो आइ लाभ इउ बर' सावथुनखौ नायबाय ने? जुदि नोंथांमोनहा नायबायब्ला बिथां बिरफुं महिलारिखौबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। बिथाङा गोजौआव मख'बोनाय सावथुनफोराव फाव खालामदोंमोन आरो बे बिथां बिरफुं महिलारिनिनो गोथार जुलिया मैया जानानै थांबाय। बेनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम कंग्रेचुलेशन्स आरो हेपि मेरिड लाइफ उइशखौ जासिहरनाय जाबाय, जाहाथे बिथाङा आलो गोजोनैनो संसार जालांनो हायो। नोंथांमोनहाबो बिथां बिरफुं महिलारिनि बे गोथार जुलियाव नोंथांमोननि गोजोन हामलायनायखौ जासिहरदो, जाहाथे बिथांमोना मोजाङैनो मोजां संसार जालांनो हायो। आपडेटआ बेनोसैमोन। नोंथांमोनहा बे आपडेटखौ खोनानानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो दासिमबो आंनि बे डिबि क्रिएशन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौ अलाव थुनानै होदो। बेफोरबायदिनो आङो गोदान गोदान आपडेट्स भिडिअ लानानै फैबाय।